आंहा मोसानानै आर'नाइ गांसे मोनबोदों। हाबाब आबै सना हामथारदों। आं बेखौ बाक्सु आलो दोनसै आबै दे। जोबोद दुखु गोनां दिनैनि साना बिथाङा मैया बेलासिनि 5 बाजियाव रुंसारि जाबाय। दा बिथांनि हारिमुआव जि बिहोमा दंमोन माने जोङो बुंनानै जोङो बुंस'नो हाया। थ' जों बिथांनि अननायावनो जोङो दिनै गोबां जायगायाव बा जों सिनाय जादों आरो बिथांनि अननायावनो जों दिनै जिथुनाखि बर' हारिनि हारिमु बेखौ जोङो गुबुन गुबुन जायगायाव जों दिन्थिनानै फैनो हादों। दा जोबोद दुखु गोनां। दा बिथांनि अननायावनो जोङो थांनाय दिल्लीनि जिथुनाखि बड'लेण्ड महत्सब बिथांनि अननायावनो जोङो बेखौबो जोङो जाफुंसार होनो हादों होननानै जोङो हास्थायो। आरो थांनाय बोसोरनि जिथुनाखि बुहुमनां बागुरुम्बा मोसानाय बेवहायबो बिथांनि गोबां बिहोमा दं होननानै जों सानो। बिथाङा हारिमुनियावहाय गोबां शर्ट मुभि आरो फिल्म बिथाङा बेयावबो स्क्रिप्ट आरो गोबां लिरबोदोंमोन। बिथाङा बर' सावथुननि गोबां स्क्रिप्ट लिरबोदों आरो गोबां हारिनि गोबां माने हारि माहारिनि बर' फरायसा आफादनि बर' थुनलाइ आफादनि गोबां खामानियावनो बिथाङा गावनि गोसो मोदोम माने सोलेरखौ बेहायनो बावसोमोमोन। दा बिनि थाखायनो दिनैनि सानखौ आं माने जोबोद दुखु गोनां होननानै आङो बुंनो सानो। जोंनि ओनसोलनि थाखाय जोबोद खहा। मानोना बिथां बायदि खुगा मेथाइ बिथिङाव गोथौयै मोनदांनाय गोथौयै बिहोमा होलांनो हानाय आरो जोङो सासे दंबावो होननानै साननो हाया। बेनिखायनो आङो बिथांनि बे रुंसारि सानाव बा रुंसारि जानायाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय दुखु फोरमायबाय आरो बिथांनि जिउमाया जों सोरगोआव आलो गोजोन थाथों। आरो बिथाङा जोंनो जि मोनसे लामा होलांबाय हारिमु बिथिङाव हारिमुखौ गोख्रों खालामनायाव हारिमुखौ माबोरै लाखिनांगौ माबोरै संरैखा खालामनांगौ बेफोर गासैबो बिथिंफोरखौ जोंनो बिथाङा फोरोंना गालांदों। आरो बिथांनि बै लामाफोरखौ जोङो लालांनांगोन आरो गहपुरनि साफ्रोमबो गहपुरारि बिथांमोनहा बिथांनि बे लुबैनाय बिथाङा मोनसे बाथ्राखौ लुबैदों गले गले बुंलांदों बिथाङा जे हारिमुखौ जोङो गोख्रोङै लाखिनांगोन खुगा मेथाइखौ जोङो सरसा खालामनांगोन। आंबो बिथांनिनो बे बोसोनखौ जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा रायजो राजाफ्रा माने लाखिलांनो नाजायो बेखौनो आङो खावलायबाय। आरो बिथांनि रुंसारि सानाव फिन आंनि गोसोनिफ्राय जोबोद दुखु मोननाय आङो फोरमायबाय।